हेलो एभ्रिवान दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो दिनै दिप्लाय बिलावहाय एसे बेरायला फैदों आरो ओरैनो थानो बानानै मा खालामना थानो बरिंनो एसे जायगा नायलाबायनो फैलायबाय गोबावथारसैमोन दिप्लाय बिलाव फैया ओमफ्राय बेखौनो माबायदि जानानै दं जायगाफ्रा आंजों लोगोसे नोंसिनोबो शेयार खालामसै आं लोगोफोर नायबाय थाबानो जालायबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै अब्ला नायलांदो नायनायजों लोगोसे साबस्क्राइब लाइक शेयार खालामलां लोगोफोर मा थुनांगौ थुलालांजोब अब्ला नायदो लोगोफोर माबायदि जानानै दं मानसिफ्राथ' बिराद खम फैसै दाना दिप्लायाव ओमफ्राय धिरबिलावसो बिराद मानसि जायो नामा नायबानो जाबाय आरो एसे देखायनोसै आं जायगाफ्रा माबायदि जानानै दं बिराद मोजां हा औ होद बे नङागोन ओहो आलदासो नायदो जायगाफ्रा माबायदि जानानै दं लोगोफोर बिराद खालि ना अखा दोमैनाय अखा थाइफ्रिनायखायसो मानसिफ्रा खम जादों नामा मानसि फैनायफ्रा खम जादों आरो दैया देरदोंना देराखै एसे नायनोसै माबायदि जानानै दं आरोना मोनसे बुस्थु देखायनो आं र' लोगोफोर ओरैबायदि मोजां लाबनि लैथोआव गब'नानै थाबाय नै दिप्लाया नै बावसो लाब दैफ्रा नायबानो जाबाय मोजां आरामनो सान्दुं गोसाफ्राव जिरायफैनानै आराम बार जाफैनो मोजां आरो बिराद बरिया मानसिफ्रासो बिराद खम फैयो नामा दाना दाथ' सिजोन गैयाना निउ इयार सिजोनफोरबासो बिराद मोजां जागोन दिप्लायाव जाय फैफेराखै फैनो हागोन लोगोफोर बिराद मोजां आरोना जायगायाथ' ओमफ्राय एसे गोबाव जाबायमोन आंबो फैया ओमफ्राय नै दिनैसो फैलायबाय गोबाव समनि उनाव फै जायगाफ्राथ' मोजाङानो थिगानोखा एसे बेवहाय दुद्रुलांनोबो हायो फैफेरिफ्राबो नायदो क'क्राझारनि दिप्लाय गार्डेनखौ माबायदि बिराद समायना रमायना एसे देखायनोसै आङो बिराद बिफां बारिजों माजों बा फट' लादों दे लाना हो बारे बाप नोंसोरखौ समायाना उदै लरग' लानानै फट' लानायखौ बोरै समायबायनांगौ नाया दिप्लाय बिल मोजां बेफोरखौ साफा खालामनानै दोनोबा बिराद मोजां नुगौ आरोना गोदो ब्रिटिश आमोलनि दैखर होनदों नामा बियो थाहै बैयाव दुद्रुहैलाय खान्थ' बहाय माबा खालामलाय गोदो उन्दैयावसो खालामनो मोनोमोन दा देरनानै खालाम जायगाफ्रा बेफोरनोसै आरोना लोगोफोर बहाय दे बारजुमलाय बिनिफ्राय थैयालै
9टानिफ्राय 4टासिम थानो मोनगोन। बिराद साफा खालामना दोनखायो जिरायनानै थानो मानो बा जायगाफ्रा मोजाङानो। फैफेरै दंबा फैबानो जाबाय, बेरायफैदो। क'क्राझारनि बारा गोजान जाखाया, बिराद मोजां। बै खनायाव टयलेट, खिनो ओंखारदोंबा खिनो हागोन, हासुनो ओंखारदोंबा हासुनो हागोन, बेबायदि फेसिलिटि बानायना दोनखादों। दिप्लायनि हें ब्रिजआनो बायलाजोबनासो दं लोगोफोर। हें ब्रिजआनो थाबायजाया, क्लससो खालामनानै दङ। एसे गोजौ गाखोदां, गोजौ गाखोनानै जायगा देखायनो सानदां। नायदो माबायदि नुयो गोजौनिफ्राय। ओमफ्राय एसे गोजौ गाखोजाबावोमोन, थिग गैया बारा, ओंखायनो गाखोजानाय नंला, आथिं मावग्लुंजोबगोन। जायगाफ्रा थिगानो। ह' बेफोरनोसै, जायगायाथ' बारा गिदिर नङा, फिसासो। जायगाखौथ' बेरायखांबाय जों लोगोफोर। ओमफ्राय जों दा मोनसे जायगायाव थांफिनबावसै। ओरै एबार थांनानै धिरबिलाव हाबलांबावसिगोन आरोना जों। ओमफ्राय धिरबिलाव एसे गिदिंलाबायनानै न' फारसे थांफिनसिगोन जों। जों थांफिननो आवगायफिनबाय एबार धिरबिलाव दसे हाबलांसै, ओमफ्राय बिनिफ्राय न' फारसे आवगायलांफिनसै आरो। मा खालामना थानो, बेरायनांगौ एसे, गोसोफ्रा सान्थि जानायनि। ओंखायनो बेरायफैलायबाय। गेटआथ' बेनो मेन गेटआ। बिराद समायना हाजो हाला नुजेनहांबाय नै। धिरबिल थांगासिनो। नै माइ मोनजेनबावबायसो ओरैजों। फाइनालि धिरबिल सफैलायबाय जोंहा। ओमफ्राय दैयाथ' फुरा लोमसावनानै दंलाय। एसे ओरैनो गिदिंलाबायनोसैल', ओंखारलाबोलै गारिनिफ्राय। जायगाफ्रा बेनोसै। जायगाफ्रा नायदो, बिराद खम बावबो मानसिफ्रा। बिराद दैया देरजेनखाबाय। ना मोनदोंदां, ना बायना लांसै। नै जायगाफ्रा सालायनो, हाजोफ्रा नायदो। होद सालायग्रा गैया दालाङाव। हाब दैजोबफ्रा बुखोखाबाय दैफ्रा। नायदो, एसे धिरबिलावबो बेरायफैबाय आरो दिप्लायजों लोगोसे। दिप्लायाव थांग्रोनानै धिरबिलावहाय दसे सम एसे बेरायग्लांनानै थांसै। जायगायाथ' नायबानो जाबाय माबायदि जानानै दं जायगाफ्रा। आराम हाजो सेर, ओमफ्राय दैफ्रा नै दा अखा हागासिनो नालाय दैया देरलायबाय, देरबावगोन, दैयाथ' बिराद देरखायो।
नाव गाखोजागौमोन सालायग्रायानो गैया बहा गाखोनो मोनबावनो फुरा मोजां जायगाफ्रा बेनि मुङाव दाउ हांनाय जासिगोन मैगंफ्रा लाखादो मैगं बाजार अमा हालासेयाव 100 थाखा अमाया दाउआबो 100 आगै जोंनाव इउनिक गान थायो माने इउनिक मोनदोंना आङो जिनो होलायो गांसे आल्ट्रा